लाइसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोखै आवता लाइसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनो फालै जानाय रं दाक्तिल' गमरै खांखा जोंनो थोंगै दांनाय रं लफानि सोरां मोलांखा जोंनि बुबा गोरानि मोखै बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 ग्रेटा ट्रिपलेन मारनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 टिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों टिप्रासा आयौ लथों आयौ लथों आयौ लथों दिनै माथाय न मारनाय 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 दिनै माथाय न मारनाय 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 आयके चुबा चलेनाय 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 जेदो फानि दालाल रो वन शोगना रंग्या देनी रो जेदो फानि दालाल रो लाजिना रंग्या देनी रो जेदो फानि दालाल रो वन शोगना रंग्या देनी रो जेदो फानि दालाल रो लाजिना रंग्या देनी रो हानि नखा ओंखामुनि थोंगै दंजामोनि उसुबजा दंमोनि हानि नखा ओंखामुनि थोंगै दं बाय नरक मीडिया पर्सन चिनी धनपुर फाइमान बागै आं खाख्लाय नरक फार्स्ट टाइम सफायखना ताई सिनर फाइमान जन चिनी सेंट्रल जरा लीडर्स रक चिनी सार और चिनी मैडम संरक ताई चिनी धनपुर नि लोकल वग्रानि सेंक्रा रक जतन हामबाय जे ताबुक बाय इलेक्शन तै अनेक पार्टी अनेक किछु कक साबो संख्या अ ककनो सारनो मुसुंगो डेवलपमेंट खायनि अब जों केबनि थानि सार्टिफिकेट नाना नांया टिप्रा सारक आगेबो सिनि बंश परम्परागत भावे सिनि 184 जन राजा रक जे सामुतांग खालामनि नोटिस अफ केबनि कोनो साहस करे अबाहाय खायनि बागै जों नायो सिनि अधिकार भारतनि पवित्र संविधान मुताबिक सिनि अधिकार नायो आर बीजेपी रगर जे भावे डेवलपमेंटनि कक माने फेक माने जुमला जे प्रचार खायदों अबनो आं परिष्कार के क्लियर के सारन नायो आं निजेबो धनपुर एलाकानि आज থেকে 10-15 বছর सिगां आं साजाक धनपुर अंखा त्रिपुरा राज्योनि सबचाइते दुर्गम एलाका अंखांखाय दलाय फार्स्ट सेकेंड द्वितीय दलाय अंखांखाय सिनि धनपुर एडिसि एलाका जों डेवलपमेंट अंखा जों सिगार खायो विगत जे कम्युनिस्टनि शासन जे फर्मुला बाय सामं खायजाक से फर्मुला बायनो ताबुंनि बर्तमान बीजेपी सेम डेवलप अंखा बुजाग अंखा मेला गर अंखा अब कुबैक काक्राबन अंखा काथालियाव अंखा yang मोहन बुग्रग अंखा बेलायके डेवलपमेंट अंखा किन्तु सिनि त्रिपुरा सामसायो जों आगे जे दंमोन अमाहाय सेम न आर जे पूर्वतन सरकार किछुता लामा रखायके अब कुबैक किन्तु अ लामानो मेंटेनेंस खालायनि बागै माने मेंटेनेंस खालायनि पर्यन्त ताबुक जे निउ इंडिया नतुन भारत विकास सबका साथ सबका विकास होननाय जे स्लोगान होनाय रक एनरंनि कैमरा आं कयनाय किसी जाय आं फुनुक देसि आं नरं फुनुगान अब जे इ टुकरा अबरक जे अवस्था जे फायनि ए अबरक जे सिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार ना आं कयनाय सिनि दुइजन दङ र सिनि बरंगनां सुक्ला बनि नक्त बेहि सालिया गानाव तै प्लास सिनि दा विकास सनमानिया सिनि दा विकास सनां सानाय नरक मानखां गांगा अबना साखै सारि हायसि जों नरनि बर बासन जों खाना नाय हायसि अमाहाय बर बासन सिनि पूर्व पुरुष थेके खानावै जों बेलायखेनो माने टेक तो नांखायसि डेवलपमेंट सुदुनि पोस्टार बैनार रां रुवै मीडिया न पक्षबा देखायो अबवे डेवलपमेंट हायसि आं आगिन साजाक अबनि बागै त्रिपुरा सारक नगरायनो सन्मान होनानै रोंगो सठिक माने नांमानि जराव नांमानि
डिसिसन जों अब नारंदों हाइसी बुबाग्रासिनि जे हिन जों अबनो खायना हाइसी जों आगिबो रेडी ताबुबो रेडी आर किसुटा ओ जागाव जे सोशल मीडिया बिसिङाव बा बीजेपी नि पाइजाक चैनल माने गुडी मीडिया रक अनेक जे प्रचार खायमानि जे 700 भोटार्स आंखे पुइलाव संमानि तिवानदाल जे स्कुल माटं गांगा 30,000 नि कैपेसिटी दं हाइदिबा अलखाय फाइन मियाफ्राव तिवानदाल बाजार दिन फाइने फेमाने 300 থেকে 400 মানে अब ब्रक माने साब्रा तांजाक प्लास सियार रजाक गे ओ जागा तो हाइएस्टली थुमुइ रगै 500 रक जागानो भागे 700 ओंखाबा 700 तांबो खायमामले भोटार तालिका नावैना एकदम माने सादा कागज एक दिस्ता पाइ 700 भोटार खलारि मान हाइसि अब टोटाली फेक कबै सेंक्राक कबै सैनिक रक कोनो दिनो जुद्ध याकरि खारिया हाइसि जों बुबाग्रानि जे चिन दफानि जुद्ध जों अंखरजाक जत दिन पर्यन्त जों चिन जुद्ध जों कप्लाइङासाक जों जानांमानि जों सभा खाने आसना हामबाय जतन खुलुम तिप्रा मथानि कैंडिडेट देयानि बागै जत बीजेपी ओ हाइबे गे जे तिप्रा मथा तंगे रखनि माने सोशल मीडिया रगा आवैं दं अबनो तैतामको तिप्रा मथानि कैंडिडेट दिया बोलते जों जागाव चिनि एसटी भोटार कम जेटा खुबै रियल कक जों थांनाय जे मुस्लिम भोट न आसो किन्तु मुस्लिम नो भोट दियां कांके और अन्य दल रक माने फायदा खायो तैसा चिनि माने कपालनो तैसा सुपियो ओंखाय जोंबाय जे बेमानि खायनाय गाद्दारि खायनाय रनो जों उचित शिक्षा होननानै बागै माने अब चिनि पार्टी जे सिद्धांत मुताबिक जों जराबो अब खायनाय एवं चिनि तिनिनो प्रेस मीट खायनाय चिनि तैसा सिनियर लीडर्स रक दंगो ब्रक अब क्लियरलि सानाय अब आइता बाय चिनि मीडिया चैनल्स ताखु रनो जों तिनि हायनो हाय ओ जागाव चिनि तैवानदाल गामियाव जों तिनि दूर टू दूर प्रोग्रामाव फैलायजाक जों साइमाना बसकां 5 तारिख ओ जागा इलेक्शन मान थांग दङ बाय इलेक्शन हाय जों नायमान खबनो चिनि इ इलेक्शन पीरियड चिनि वर्कर्स रक चिनि सपोर्टार्स रक चिनि तिप्रा मथानि जे फलोअर्स चिनि महाराजानि फलोअर्स दंनाय रक जाते कोनो पॉलिटिकल पार्टी बायस ता खायजाक दं बनि जाय जाय खलायै बरक जाते तंग माना तै बनि बखा दुर्बल तांग थुं तामनि बागै हमले जों साइमाना जों ओ जागा ताबो कैंडिडेट दिया चिनि कैंडिडेट करै जस्ट चिनि वार्ड कराबो जों मालायो बनि नक नक हाबि बरबाय कक सालायो गे चिनि बुट ओ जागा ठीक न तंगो थाना असेंबलियाव जे बुट मामानि आबो ठीक न तंगो कोनो एडिक सेटिक इंया सम परसेंटेज ओंखा एडिक सेटिक हायपन आबो कोनो फैक्टर या ओंखाय जों बर नबन सावो जे अबनो लास्ट इलेक्शन या अल उमकबो तेबो इलेक्शन फाइनाय चिनि बीसी इलेक्शन फाइनाय आबन परेनि हाइन हाय एडीसी फाइनाय असेंबली फाइनाय लोकसभा दङ बसकां 24 आ जागाराव चिनि बुटारनो जों रमिनारना बागै बरबाय जों मालाय दं हायसे ताबो अन बिहाफ अफ तिप्रा मथाङै जों तिनरो चिनि बिसिङाव दङ चिनि सार एमएलए चिनि सार जतन खाचुकसा चिनि सार रन्जित देबबर्मा चिनि मैडम नन्दिता देबबर्मा दियां दङ चिनि टीडब्ल्यूएफ नि सेंट्रल सेक्रेटारि दङ आबन कारिबो चिनि ताखु खरेन्द्र ब खरकसा तिप्रा मथानि कैंडिडेट जों गागियो ओंखाय ओ आमचाइनि जत लीडर्स रक चिनि ताबुको जागा जि तैदुल तंनाय मेन बेस रमिनार तंनाय तिप्रा मथानि बरक जतन दङ बे जों कयेक्टनो हाबैनाय माने जतन पजिटिव ओके जतन ठीक दङ ओंखाय ताबुकते अबन पड़े जों ते कयेक्टनो हाबैनाय अबन पड़े चिनि तिनिन प्रोग्राम जों कनक्लुड खायनाय हामबाय बीजेपी नि कर्मी रकै साव तिप्रा मथानि और कुनु कैंडिडेट सिक्रि तामनि बागै प्रचार खाय ए अबनो तथ्य बरक सङै दं ओ बिबायदनो बागै तामरो सानामसो ओ जागा अबन सानामसो इलेक्शन कैसा हावा तै तरफ्रु जेरकम तै किनानि हारनो कुआग्रि तेलांग माखाय इ हावाओ चिनि सापुटारक जाते कुआग यातै बायास खाजो यातै जों तो चिन कर्मिनो जों रमनारनो नांनायब्ले जों मानि चिनि कैंडिडेट गरै जों केबनो बुट अब हनानो बुट दिन जों साया जों बरनो सावो जेनरक बसकां इलेक्शन ओ एलाकानि जे अवस्था नायै नरक साबनो बुट देखायचा आबनरक डिसाइड खायदि नरक विवेक बुट ओ जागा यूज खायनि साव कारण ओ जागानि तिप्रा सरक सिउ तामुङै दं त्रिपुरा राज्य तामुङै दं स्टेट गभर्नमेंट तामुङै दं सेंट्रल गभर्नमेंट तामुङै दं तिप्रा मथानि कंडिशन बरक सिउ ओ जागा साबो थकी तंखा साबो थकी जागा बरक सिबले चिनि वोटार्स रक चिनि ओ जागानि पब्लिक ओ धनपुर एलाकानि चिनि जे सपोर्टार्स रक जों जे मालायमानि बरनो सचेतन करिता हिन्दुं हायजे सरकार वान सुक्तुं बरक जथेष्ट सचेतन बरक सिउ साबनो बुट दनाय साबनो बुट देखाय बंनि बेनिफिट इंया आबो ओ जागानि चिनि सपोर्टार्स रक सिउ आबन बागैनो जों बुट दनानिके टोटाली चिनि फ्रम महाराजा अर्थात चिनि पार्टीनि सुप्रिमोनि থেকে अर्डर फायजाक पर्यन्त जों केबनो बुट दिहिनतो साया आबो मेबी फाइनाय चिनि बुत साख्लाय मुं तंनाय हयतो चिनि ताबुक चिनि सार सानाय बफानो साइमानो ओंखाय
याखाबो जोंनि पार्टीनि हाई लेभेल टेबल लिडार्स कत रक दङ जोंनि महाराजा दङ बार आबोनि থেকে जों इनस्ट्राक्शन मायासाक पर्यन्त जों ताक बरनो कुनु जागा एडिक सिडिक तां दि मेसेज जों रि दङ ओंखाय तिप्रा मथा कैंडिडेट करियाबो जों 100 बार राजि सिकार खलायो जों एग्री ओंखाय फियाबा जोंनो बुलता बुजिथुं हायसि जों जे फनानन बुद दिन जों साकाबाय बर बुलता बुजिथुं साना नां कर्मी रक यां आमसायो जे तिप्रा मथा खाने रक उरुमुरु उंजा साबनो बुद नाय साबनो बुद दिया ओ बिषय तनो रगे रक तामरो सारमुसो यस आबन बखनि जों दूर तो दूर ताबो जे चिन बरक कन्फ्यूज वेरी मच कन्फ्यूज खलायजाक जे साबनो बुद नाय साबनो बुद दिया आ जागा जों अबनो चिनि सेंट्रल नि इंस्ट्रक्शन बार साबनो बुद खो जों तानाय 2018 चिम नुक खाबले बीजेपी सरकार बुतो ओ जागा फाइजाक पा नों कायसा एलाकानो डेभलप खालायनो निकाय आसे 15 বছর রাজত্ব খাইয়া নাঙানো 20 বছর খাইना আমতে আবলে যদি সদি ছাতং হাंकाय 5টা বছরবো 100% यापानो 20% 25% डेभलप खालायना नि যদি इ ছাতং खालायमान কিন্তু ও জায়গা आं जे नुकमानि आं जे ताबुक जे जों तो कौमा जागा गुरि नुखा ओ जागा आं 5% फ्राम डेभलपमेंट मानि नुगियाखौ ओ कोंनां बेलायखानो तिनि मासाव हायसे बुरलि मासाव और कुन डेभलपमेंट करै लामा जेखिं कितांखाय लामा कबाय किछि तुइ नोंनानि जागा करै ओ हापुं बेसेनि तुइ खगै नंलायो खेतो बेसेनि तुइ खगै नंलायो हांकाय ओबरो नां बेलायखानो वाना खायसे आगरतला থেকে मात्रबो 1.5 घन्टानि लामा हा ओ जागा डेभलप खालायनायनि आसेदा कठिन खाना आंते कायसो सोंमुआबो सोंनामो जों थ्रु मिडिया যদি ধনপুর এলাকা যদি ডেভেলপমেন্ট খাंकाय ओवरऑल त्रिपुरानि डेभलपमेंट फायो त्रिपुरानि डेभलपमेंट खांकाय इंडियानि डेभलपमेंट फायो अबनो डेभलप खालायनान बागै तानबासो बखावो खसर लायखा हायसि अबनो डेभलप खालायनान बागै तानबासो और राजनीति थंलायखा एवरी ईयर एवरी इलेक्शन तिप्रासानो तुई तिप्रासानि बुट बैंक नो तुई राजनीति थंजागाय दं अबनो बरक नां बरक बुजिओ जथेष्ट जों जत खन बरक कक सालायजा बरक जथेष्ट गाहाम रेसपन्स रुओ ओ जागानि बरकनि इन्टेलिजेन्ट आं सेल्यूट खायो हायसि हामबाय मीडिया बंदरक न तामनि हिमालय जों तिनिबो ओ दिपरजाराव तैवानदाल उत्तर तैवानदाल एरियाव ओ बिसि जों दूर तो दूर जों थांनाय 21 तारिखनि सिमि आनसे सेकां सिनि मेडाम सं साइथांका जों 21 तारिख सिमि ओ धनपुर 23 धनपुर एसेम्बली कन्स्टिट्यूशन बाय इलेक्शन नाय 5 तारिख सेप्टेम्बर आबनि बागै जों बुबागरानि वारियर जोंगै जों अरो विशेषकै आनसे सेकां सानाय रक साइथांका सिनि जे बुबागरानि वारियर्स रक सिनि जे थानसा जे सिनि तिप्रा मथानि सिनि अरो धनपुर एरिया तंनाय रक न जों बरक न जों बरक हयतो सिनि कैंडिडेट जे एंगै बर बंनि बखा बायमानो जों बर बहुत नै रिया हनिनाय आबा हायरकनि अंगान हनि जों तिनि दूर तो दूर कैंपेन खायै जों सारा अरो धनपुर एरियाव सिनि एमएलए रक सिनि एमडीसी ते सिनि जतो अबा हेके जों माने जागा बागजा खालायनि एरिया बागजा खालायनाय जों दूर तो दूर कैंपेन खालाय दंगो तामनि हिमालय जों सिनि जेसिनि वारियर्स रक बरक जेनो खाता बायथुं बरकनि जेटा ब जागा तामु खालायनाय बर आबो बरकनि सिनि आनसाव सेकानो साइथांका बरकनि जे विवेक बुटक रुथुं हनैनाय आमागे जों तिनो विशेषके सिनि जों अरो दूर तो दूर गुरि हिमलायथानि बा गुरि थानि अरो सिनि बसकां दंगो विशेषके सार सिनि रंजित देबर्मा एमएलए ताइ सिनि एमएलए जों नन्दिता देबर्मा रियां ताइ सिनि बुखकजों सिनि गीता देबर्मा ताइ सिनि स्वप्न देबर्मा बसुरिलाम डिस्ट्रिक्टनि सिनि टिडब्लिउनि सेक्रेटारि ताइ दङ अरनि विशेषके सिनि ताकुक सं अरनि मेन जे ओ धनपुर एरियानि जेते सिनि ताकुक सिनि अमय दंगो ताइ सिनि थांनाय जों 28 तारिख सिम अरो गुरिमानि बिसिंति नुकजाखा जों नायनो हिंगे 75 इयार्स लाइथांका जे सिनि इंडिया जे जों भारत स्वाधीन मामानि ओ जागाव सिनि तिप्रा सारक सिनि महारानी कांचन प्रभा देवीनि बिसिंतिके जों बो जेटा इंडिया बे मार्जार एग्रीमेंट मानि दियाना तिने जों अरो तैवानदाल कायसा तैवानदाल जागाव जों तिनि इलेक्शन बसकां 5 तारिख सेप्टेम्बर नि बाय इलेक्शन ना तुयै जों डोर टू डोर कैंपेन खालायना बागै तिनि जों फाइलियो अरो तिनि बाय जों थांनाय 21 तारिख नि सिमि जों अर तैवानदाल धनपुर एरियाव जों गुरि नायखा विभिन्न पंचायत चिनि विभिन्न जागाव आलादा आलादा चिनि ग्रुप दंगो जतो ऑल एमएलएस एमडीसीस
बाय जत चिनि TWF YTF जत एक्टिभिटी रक चिनि अर जाब्रुजा किन्तु आबनि बिसिंगो जों नुखा थांनाय अनेक बছর ধরে अर जे चिनि त्रिपुरा राज्य हाफां जे मुख्यमंत्री दि एरिया अर आं तिनि तुइबान्दाल फाये ओ एरिया धनपुर एरिया ओ जे फर्स्ट कैंपेन नि सिम तिनि आं नुफायका जे जों प्रूफ मांका जे थांनाय गवर्नमेंट बाहाय जे सामखाय ओंखाय नुका बर्तमान थांनाय 5 इयार्स अब अरनि जे गवर्नमेंट गठन खालामनानै जे बर्तमान सरकार बरनो तिनि थांनाय दिनै बाय इलेक्शना जों ओ बाय इलेक्शना जों चिनि कैंडिडेट जों रिलिया त माने ओंखाय ताबो ओ विभिन्न जों पहिलानि सिमिनो जों डोर टू डोर कैंपेन खालायतानि पाब्लिक बसिका जे धनपुर एरिया ताम जे अवस्था आंतं अमनो सारा नायो जेबाबे अरो जे फाइनु फायै चिनि एडिसे एरिया जे बिसन लामा हामिया तै हामिया अब तो सानानि कोकरे आबनि बिसिंबो तिनि नुखा जे गोबांमा जागावो तिनि जों वानसुंमा बाय कुनो फाइलायजाक जे जों वानसुका मुख्यमंत्री अरो साजाकबा तिनि MP प्रतिमा भूमिक बतंगो हने तेकेसालि डेभलप ओंखना हने डेभलप फाइसिन अंगिया थांनाया चिनि जे इलेक्शन बाचानाय चिनि कैंडिडेट अमियो बिनि वोटार्स रक जों गोबांमा जों वोट्स माखा जों थर्ड पोजीशन तंगो ओ जे थर्ड पोजीशन तंगनाय चिनि दल जे तिन त्रिपुरा मथा जे हार्ड वर्कर्स चिनि वर्कर्स वारियर्स रंनो जों ओ मेसेज रिना हिस तिनि जों डोर टू डोर कैंपेन खालामनानै गोबांमा दल रक चिनि जे पावर तंगनाय ताबो बीजेपी हाफांगो जे तंगनाय रं गोबांमा सोशल मीडिया रक सावो जे लाल मथा किन्तु अमो तिनि मिडियान दाराते आं जतनो सिरनामो जोंगो जों लाल मथाया जों कायसा थानसानि लामा जों हिंगि तंगो हिमबो तंगो ताबो बबसकांगो जों हिननाय अंके ताबुक जराबो चिनि थानसा तंगनानि बागे चिनि त्रिपुरा सद फानो जतनो ककसाना हिनसे जों डोर टू डोर खालाय तंगो हाबिनि बागे अरो धनपुरनि जत जे ओ जे सोशल मीडिया ते नुगि तंगनाय र नर खाता बिदि थाने कयेक दिन आगेओ जेबाबे अरो जे कैंपेन खालामनानै बिसिंगो विभिन्न चिनि त्रिपुरा सद दफानि बरक उगैसे चिनि थानसाना सबायना बागे विभिन्न कक बाय सोशल मीडिया जिनि सारगि दंग अब कुनु कक सत्तया सारा त्रिपुरा राज्यनि जिनि जारा थानसाव तंगनाय नरबो खाता बायदि तबा हंखाय गोबांमा सोशल मीडिया बाय बर कक पिरो जे जिनि बीजेपी बाय त्रिपुरा मथा थानसा अंखा फु हंखा वाइसाके थानसा अंफु वाइसाके थानसा गोबांमा कक विभिन्न कक साव किन्तु जों ताबो थानसा याको जिनि थानसा तंगमानि अमनो जिनि बुबाग्रानि मेसेज न जों नायसिंगि तंगो जे पहिला जों हाफांगो फाइमेयाफोरनो जोंनि 13 जना MLAs बाय जों नाय तंगो जे बुबाग्रानि आइडियोलॉजीव जों तंगो जे सामन खालामनानै जे त्रिपुरा जारा हाफांगो तंनाय बीजेपी गवर्नमेंट केंद्रनि सिमि राज्य जरा बरक जोंनो कग्रिबो बुबाग्रानो बार कग्रिबो जों बुबाग्रानो जे जोंनो जिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जे रिनाय हिनै इंटरलोकेटर बायसा गोबांमा कक जोंनो फिल तंगो आबन बागे तिनि बुबाग्राबो जोंनो चिनि थानसाना तास बायदि हने जे कक मेसेज रिमानि जों बताबुनो थानसा तंको अब कक मेसेज रिना बागे से जों तिनि डोर टू डोर जों हिमि तंको ते आबनि बारे के वो कक मिसअंडरस्टैंडिंग उनानि क्रै उमना साने बिलेनो जतनो न खाका हम याफारो जों तिनि धनपुर विधानसभा नि उपनिर्वाचन त्रिपुरा मथानि वारियर्स संगै किसा कामिवा जों तिनि डोर टू डोर लुकराबे मालायखा साबनो भोट दिनाय अ प्रश्न जों 21 तारिख नि सिमि फाइपुरन सिमि बरक संका तिनि सारिगो 5 तानि समय चिन त्रिपुरा मथानि प्रेस मीट तंगो आरो चिनि जत अजामा कत रंनाय बुबाग्रा बाय चिनि एलपि मालायखा तिनि 5 ता समय प्रेस मीट नि बिसिंतिना जों क्लियर खारिनाय बसकांनि 5 तारिखो जों साबनो भोट दिनाय रिया तबे जों अरो उमो फाइ नुफायका जे थानाय 20 बছর 25 बছর बामफ्रन आमालब अ धनपुर एलाकानि त्रिपुरा सा कामिरक उकलग उसुरजाक ताबो बीजेपी IPF नि सरकारब अ कामिरक ताबो उकलग खेख्लायजाक लामा करे ईद बजागिया अमतिरक तिनु फायका एका अबनो रगैनो जों तिनि प्रेस मीट नि बिसिंथै सानाय बसकांनि सालो चिनि कैंडिडेट रिफानो जों साबनो भोट दिनाय रिया अब तिनि नरक परिष्कार सानाय सारा धनपुर तै बक्सन नगने लुकरंनो तिनि चिनि त्रिपुरा मथानि बखाक्तै मेसेज रिजांनाय ताई अर्थ ताई बिसि कक्त सानानि क्रै जों अर तिनि जत जागानो गुरिनाय माने चिनि जारा भोटार्स बा चिनि जारा त्रिपुरा मथानो खाफुर जानाय बर थिंनो तंगो अर इपर इंगिया जों बरक बाय मालाय कक सानानि बागैनो मनि खानि कक खाना बागैनो जों आसे अजामार अर तिनि फाइसक पैका एकाय आं खाख्लायो बसकांगो चिनि
साखानि जेटा डाइरेक्शन तामाने अमते खेनो चिनि लोकरगबो जों बरंनो बडिनाय हामबाय